गोदान मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै बयबो मिथिखादों जानो हागौ गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बे भिडिअ आर्टिस्ट महरै दङ हाइना बर' आरो निपेन बसुमतारी आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सुलेखा बसुमतारी आरो निपेन बसुमतारी। हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ गोदान भिडिअनि टाइटेलखौ। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ दासिमहालागै फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो आरो बे भिडिअखौ बबे चेनेलाव होदो नोंथांमोन नैबे भिडिअनि डेस्क्रिप्सनाव आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ होनानै दोनगोन आरो चेनेलखौबो स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायनो नांगोन होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअफोरखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सुलेखा बसुमतारी आरो निपेन बसुमतारी। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों रंजादो दे आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि कनसेप्ट, स्ट'रि, डिजाइन, डिरेक्सनखौ होदों दिशा बसुमतारी आरो निपेन बसुमतारी। आरो दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे निपेन बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैनो हागोन। नैबे स्क्रिनाव थानाय इउटुब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ फुलै नायनानै लाहैनो हासिगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो जेन बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाब थाबनो लानानै फैनो हानाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोननि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। लोगोफोर गोबां गोदान गोदान भिडिअ ओंखारगासिनो दङ। आं बेफोर भिडिअखौ दासिमहालागै आंनि चेनेलाव आपडेट खालामनो हायाखै। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव लासै लासैनो गासैबो भिडिअखौ आपडेट खालामनो सानदों लोगोफोर। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै नैबे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै होगोन। फैबाय थानाय रंजालि बैसागोनि बयनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ सिगांग्रो बावहरग्रोनाय थाबाय।